मादैनि मेगनखौ नोजोर हो माबायदि गोमो जानानै दङ। नोंथांमोनखौहाय बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैगोन मोनसे गोबां इम्परटेन्ट एन्ड इमारजेन्सि नोंथांमोननि थाखाय आरो नोंथांमोनखौ आं खावलायहरनो सानो बे भिडिअ'आवहाय एटेनसन होयो आरो बेनो जाहैबाय आं दा थाबैनो बुंनोसै जोंहा बेमारनि सायावहाय गोग्लैसोनानै दङ, बेमारजों भुगिनानै दङ सासे बर' बिमा। मोनसे आननोन नाम्बारजों आंनावहाय कल फैदोंमोन जे बेनि बागै भिडिअ खालामनो थाखाय। दा बे मादैया जोंहा लिभार प्रब्लेमावहाय जोबोद दुखुनांथावै बेमार जानानै दङ आरो लिभारजों प्लास हार्ट प्रब्लेमबो जाबावबायनो, बेमारा एसे गोबाव जाबाय। दा बिथांनि बेमारा हामबाय होननानै बिथाङा मुलिखौ स्टप खालामनानै दोनदोंमोन। दा मुलिखौ हामबाय नालाय मुलिखौ स्टप खालामबाय, नाथाय दा बेमारा जाफिनबाय। दा जाफिननायावहाय बै मुलिखौ जाफिनब्लाबो बे खाथियासै, हामनो रोङासै आरो बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो ट्रिटमेन्ट होबोबाय थादों हिसाबै जोंहा फाइनान्सियेलि प्रब्लेम जाबोबाय आरो दा बेमारा जाफिनबावबाय जेब्ला आरोबाव फैसा नांबावसिगोन। दा बेनि थाखायनो राहा गोथे जानानै आंनो बे भिडिअ'खौहाय खालामनो हरनाय जादों आरो दा बिथां मादैनि मेगनखौ नायनानै लादो नोंथांमोना माबायदि कालारा माबायदि चेन्ज जादों बिथां मादैनिया। आरो लिभार प्रब्लेम जायोबा जोंहा जन्दिसआ थाखायो। लिभार प्रब्लेम होनबाथाय जोंहा जन्दिस होनबाथाय जोंहा लिभार प्रब्लेम, बेखौ जोङो मिथिथारनांगौ। खिन्थु बे नङाखि नोंहा जन्दिस जाबानो लिभारा डेमेज जाबाय, बेबो नङा। नाथाय मोनसे लिभारनि मोनसे फांसना अबेबा मोनसे फांसना मोजां जायाखै, बेनिखायसो नोंहा जन्दिस जादों। मानोना जोङो जन्दिस बेमारखौ जोङो बयबो मिथियो, लेखा गोरोङानो जा रोङियानो जा जन्दिस बेरामखौ बयबो मिथियो। बे जन्दिसा मानि थाखाय जायो? जुदि नोंनि लिभारा मोजाङै फांसन खालामनो हाया अब्लासो बे जन्दिसा जायो। आरो जोङो लिभारनि ब्लाड टेस्ट खालामोब्ला जोङो मिथियो बेवहाय जन्दिसा नोंना बेसेबां लेभेलनि मा बेखौ मिथियो। मानोना आंबो टेस्ट खालामजाखांबाय, आंबो मिथियो। LFT होनो जायनि टेस्टखौहाय। दा बिथां मादैनिया जन्दिसानो गोबां बारा, माने लिभारानो गोबां प्रब्लेम दं आरो दा डक्टरबो नङा, बारा जेबो एक्सप्लेनेसन बुंनो हाया। नाथाय दुखुनांथावा बेसो जे बिथां मादैनो ट्रिटमेन्ट होनो थाखाय जोंहा फाइनान्सियेलि प्रब्लेम जानानै फैदों। बेनिखायनो बर' जालायनानै जोंहा सासे सुबुंखौ आरो सुबुं माहारि जाबाय जेब्ला जोङो सुबुं माहारिखौहाय जोङो हेफाजाब होनाया जोंनि गोनांथि। दा आंबो एसे जि हायो आङो बेखौहाय कन्ट्रिबिउट खालामगोन। दा आंबो मेंनाय हिसाबै आङो बांद्राय मोजाङैबो बुंनोबो हायाखै, एसे हां थोनो जादों। मानोना भिडिअ'खौहाय थाबैनो बानायनो होदों, बिथांनि थाखाय ट्रिटमेन्ट खालामनायाव जोबोद प्रब्लेम जाबाय। दा भिडिअ'खौबो एसेबां गोलाव खालामला, नोंथांमोनखौहाय आङो आखाइ खबजबनानै गुरै खावलायहरो जे बिथां मादैनो ट्रिटमेन्टनि थाखाय एसे जा हायो कन्ट्रिबिउट होयो, फाइनान्सियेलि सापर्ट खालामो, बेखौनो बुंनाय जाबाय। नामा दा? ओहो नङा। नै आं मसलपुरनिनो दं। सासे मानसिनिफ्राय नाम्बारखौ लानानै कल खालामनाय जादोंमोन मोनसे टाइमाव। माने मोनसे हेल्प खालामनो हागोन नामा? माबायदि हेल्प? मादै सासे माने बेमार जानानै दं आरो जोंनावथ' बिदि लिभारनि प्रब्लेम जानानै दङ मानसिया, ओमफ्राय न'खराथ' अबस्थाया एकदम गाज्रि नालाय। ओमफ्राय ओरैनो प्राइभेटआवबो देखायबाय मेडिकेलाव, ओमफ्रायथ' देखायबाय थानो हायाना, बिदि खरसानि बाथ्रा दङ। मोनबा आरो माने माबानि थाखाय देखायहैफिनबावनो हागौमोन बिदि होननानै सानदोंमोन आरो। हार्टफोरनिबो प्रब्लेम जाना दं नालाय, ओमफ्राय जोंनाव बिदि इउटुब चेनेल बा माबा बिदिबो गैया नालाय। ओमफ्राय आगोल बिदिनो होनाय नुदोंमोन नालाय, बिदि होनो हागोन नामा बिदि होननानै। इउटुबावहाय? इउटुबाबाबो फेसबुक पेजावबाबो जेखि जायाबाबो जागोन आरो। माने मुसलपुर बबेनि? मुसलपुर बाङालि बस्ति। बेसे गोबाव जाखो लोमजानाया? लोमजानायाथ' माबायानो जाबाय, मास मोनथाम मोनब्रै जाबाय। ओमफ्राय बबेयाव देखायदोंमोन? गुवाहाटियाव देखायदोंमोन। ओमफ्राय हामाखै नामा? मानसियाथ' माने थाबायनो हायो लासै लासै, एकदम बिराद दुरबल। ओमफ्राय प्रब्लेमा मोनसेल' नङा, लिभारनि प्रब्लेम आरो हार्टनिबो प्रब्लेम आरो देखायफिनबाय थानो गोनां जादों। गुवाहाटिनि बबेयावहाय देखायदोंमोन? गुवाहाटिनि हस्पिटाल नाम नैयाव हरदों
टुलिप मेडि वर्ल्ड इदि लिरनाय दङ मा होनदों टुलिप मेडि वर्ल्ड इदि लिरनाय दङ बे माबा मेडिकेलनि नेम नामा चेम्बार डक्टरनि चेम्बाराव डक्टरनि चेम्बार ओमफ्राय दा बेयावनो देखायगोन ना आलदायाव देखायगोन जेराव सुबिदा जायो इयावनो देखायनो सानदों माने दा फाइनान्सियेल प्रब्लेम जादों आरो ना प्रब्लेम मास मोनथाम जाबाय होनदों मास मोनथामसो जाबाय जानायाथ' जादोंमोन गेजेराव आरो एसे दसे ड्रप थानानै आरो दा जाफिनलायबाय माने मेडिसिनफोरखौ कन्टिनिउ खालामाखैमोन नामा कन्टिनिउ गेजेराव इदि खालामनाय जायाखैमोन माने इदिनो सानथाम सानब्रैसो मानसिया जन्दिस बायदि जानानै हामफिनदोंमोन माने ओमफ्राय हामनानै दा आरो मेडिसिनखौ जागासिनो होमबाबो दा माने हामाखै आरो मानसिया दुरबल जानो लोंनो हाया हामजोब्बाय माने ओमफ्राय जाफिननाया खैदिन जाखो जाफिननाया मास मोनथामसो जाबाय ओमफ्राय दा ट्रिटमेन्ट लागासिनो नामा दा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखायनो ट्रिटमेन्टखौनो लानो मोनाखै दाखालि बावै खनसेल' लांबाय मास मोनसे जानोसै लांनाया ओंखायनो माने थांफिननोनो हायासै प्रब्लेमनि फैसा दा बेमारिया बेसे यार्स जाखो 45 आब'नि ना बिनानावनि माबा नामा बिमा आंनि बिमा माबा रिपर्टफोरखौहाय आंनि वाट्सएपआव हरजोबबानो जाबाय बे नाम्बारावनो ओमफ्राय फट'फोर नांगोन नामा बे पेशेन्टनि फट'खौ हरबानो जाबाय ओमफ्राय नेम एड्रेस ओमफ्राय बेंक एकाउन्ट बेफोरखौ हरजोबबानो जाबाय जागोन दे होमबा दा माबाफोर सोंहरनांगौ दंबा आं कन्टेक्ट खालामफिनगोन जागोन दे थेंक इउ